रादाबखौ बरायबाय। दा जोङो रंजालि बैसागुखौ जोङो जयैनो रायजो खांख्राइबारि गामिनि रायजो राजाफ्रा माने रां गैयाबाबो गरसे गरनै अनसुंथाइ होलायनानै जोङो बे फोरबोखौ खुंनाय जादों। बे फोरबो खुंनायाव जोङो ओरैबायदि माबा लादों बा जाहाथे जोंनि बे लोगोसे जोंनि बे कालसारा थांनानै थाथों आरो लोगोसे जोङो जोंनि बर'नि लोंनाय जानाया बारा जाबाय। दा बेखौ जाहाथे जोङो खम खालायनो हायो बेफोरबायदि लोब्बा लानानै जोङो बे फोरबोखौ खुंदों आरो बयबो लोंहोर लोंहोर फैनानै जमा जानानै बे जोंनि बे दिनैहाय सानसेनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु खुंनायखौ बिथांमोनहा फैनानै जाफुंसार होफैदों। बे आयदायाव जोङो खेला दुला लादों, हिन्जावफोरनि लादों, हौवासाफोरनि लादों आरो बायदि बायदि माने हारिमुबो लादों आरो बायदि बायदि माने खेला दुला लादों। गासैखौबो जाहाथे जोंनि बे बर' हारियाव बे मोनसे बिराद गिदिर मुंदांखा फोरबो रंजालि बैसागु फोरबोआ। लोगोसे जोंनि बे कालसारखौबो जों बेहाय माने मोननाय जायो, सुबिदा मोननाय जायो, देखायनो जुनै बा फोरमायनो जुनै माने मोननाय जायो। दा बेहाय जोङो गोजोननाय मोनदों। बयबो रायजो राजाफ्रा ज' ज' फैनानै लोंहोर लोंहोर जोंनि बे आयदाफारि लानायखौबो जाफुंसार होफैदों। खेला दुला लानाय जेनेबा बर'नि कालसार मोसानाय बागुरुम्बा डेन्स बायदिसिना डेन्स जोङो बेहाय लादों। भेराइटि श'आव माबानो देखायनो बा मोसाहोनो जोङो लानाय जादों। दा बे खेथ्रआव आङो बुंनो सानदों दा बे जोंनि मेन बे बैसागु खुंनायनि रंजालि बैसागु खुंनायनि मेन ओंथियानो जादों जाहाथे जोंनि बर' हारिया जोंनि बे लोंनाय जानायजों गोदोनानै थाया आरो जाहाथे जोङो जोंनि कालसारखौ लाखिनो हायो। बेफोरबायदि एफा एनै खुंनानै बा देखायनानै जोङो जाहाथे फोथांनानै लाखिनो हायो। बे उद्देश्ययैनो जोङो बोसोरफ्रामबो दिनै खुङै खुङै जोङो थामथि खुंनानै नैबे ब्रैथियाव सौफैबाय। दा बेखौनो जोङो बयबो गोजोनै रायजो राजाफ्रा खुंनानै गोजोननाय मोनदों आरो रंजा बाजा बयबो लोंहोर लोंहोर फैदों बिथांमोनहा। बेहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेनो इयुनावबो जोङो आरो जाहाथे बेबायदिनो खुंनानै जाहाथे जोंनि खुंनायखौ नुनानै दानि सोलिबाय थानाय सरखारफ्रा जाहाथे जोंनो हायोबा अनसुंथाइनि फोरबो खुंनायनि अनसुंथाइनि लिस्टआव जोंनि खांख्राइबारि गामिखौबो जाहाथे दिखाङो बिथांमोनहा। बेखौनो आङो रायजो राजानिसिम खावलायहरबाय आरो बड'लेण्ड रादाबनिसिमबो खावलायबाय। बेनो आंनि दिनै बुंनांगौआ एसेखिनियावनो। आङो आरो खनसेबाव बड'लेण्ड रादाबखौ आरो बेहाय नुजाफैनाय गासिबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनाय जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय आरोखि। गिबियावनो आङो बड'लेण्ड रादाबनिसिम साबायखर बावग्रोबाय। दा आङो बेखौनो मेसेज होनो सानदोंदि जोंनि बे गामियारि समाजावहाय दिनैहाय रंजालि बैसागुआवहाय जोङो जौ आरि जोङो संनानै लोङो, रंजायो बाजायो। जाहाथे जोङो बेफोरबायदिनिफ्राय एसे गोजानाव थायो बेखौ आङो रायजो राजानिसिम मेसेज होदों। आरो जोङो जोंनि बे बर'नि जेनाखि कालसार हारिमु गाननाय जोमनाय दामनाय देनाय आगजुफोर बेफोरखौ जोङो जाहाथे जोंनि इयुन उन्दैफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय जोङो माने दिन्थिलांनो हायो। बेखौनो जोङो आसा खालामनानैबो जोङो बे रंजालि बैसागु बराय फोरबोखौहाय जोङो फालिनाय जादों आरो। दा बेजों लोगोसे जोङो दिनैहाय बे फोरबो खुंनायाव जोङो माखासे बादायलायनायफोरबो लानाय जादों। बाहाय जोङो हिन्जावसा आरो हौवासाफोरनियावहाय LP आरो ME बाहाय जोङो 100 मिटार खारनाय लानाय जादों आरोबाव बिदिनो LP ME खौथ' लाखाबाय आरो नैबेहाय जोंहा
हौवासाफोरनि थाखाय दाउज्ला सौलायनाय बेखौबो जों लादों आरो आइजो आरो हिन्जावफोरनि थाखाय जोङो दुरुं बोलायनायखौबो जोङो लानाय जादों लोगोसे जोंनि थुनलाइयारि आयदायावहाय जोङो खन्थाइ आवरायनाय आरो हरखाब बुंनाय जों बेफोरखौबो लाफानाय जादों फरायनाय जौगानायनि थाखाय आरो बिदिनो हारिमुआवहाय जोङो हान्जा मोसानाय आरो जावजा मोसानाय बे मोननैखौ लानाय जादों आरो दा जोङो बेफोरनि दिन्थिनायजोंनो जोंनि गथ'फोरखौहाय जोङो जाहाथे फोरोंलांनो हायो आरो जोंनि कालसारखौ फोथांनानै लाखिनो हायो आं बेखौनो खावलायबाय आरो दिनैनि बे रंजालि बैसागु बेखेवनाय हाबाफारियाव सोरखौबाफोर आलासि लाबोदों नामा सोरबा MLA बेफोरबायदि आलासिफोरखौ नोंथांमोना बेहाय लाबोदों बेखौथ' जोङो बाहेरानिफ्राय माने लेंहरनाय जायाखिसै जोंनि गामि ओनसोलनिखौनो जोङो बारग' फोरोंगिरिफोर आरो सोलिबाय थानाय फोरोंगिरि बेफोरखौनो जोङो आलासि महरैहाय बरायनानै लाबोनाय जादों आरो गिबियाव सोर बेखेवनानै होआ रंजालि बैसागु फोरबो जोङो गिबियावहाय जोंनि बे जौसांखौ बेखेवनायावहाय फुलेन्द्र ब्रह्म बिथांखौनो जोङो बेखेवहोनाय जादों बेनिफ्राय जोङो जोंनि हारिमु आरो गेलेमु बेखौहाय जोङो इन्द्रमहन नार्जारि बिथां सारखौनो जोङो बेखेवहोनाय जादों आरो औ दा जोङो आलासि मेल बेखेवगिरि आलासि हिसाबै जोङो जोंनि सुकुनजरा सालझार गामिनि LP स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो